सिगाङो बिसोर बिबैमोनहानाव जेनेबा हौवानि लोगो होननानै सोरबा सेंग्राफोरबो फैयोमोन जाहैबाय बिदिनो सानै ओमफ्राय दा सोर जों मोखां नुवा गन्थं नुवा नालाय रावखौबो हमनो हायाखै आरो जोङो गैयि न'खर नालाय हौवासायाबो थारमाने बिदिनो न' बां लुनो होननानै गुबुनाव थाहैदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो हौवासायाबो बिराद थाखा फैसा हरबाय हरनानै 1 लाखनि सायावनो जालायलांबायनो जाथाया थांनाय डिसेम्बर दाननि 6 तारिखाव ओंखारलांदोंमोन बियो जोंनि न'निफ्राय नोंनि मा जायो बेनिफ्राय आंहानि माबा बेवाइनि बिहामजो आरो बेनिफ्राय बेवाइनि बिहामजोआनो जायो जोङो बिहामजो उन्दै आरो बियो बेनिफ्राय 6 तारिखाव बिदिनो थांनानै बियो जोङो बिदिनो अबाव थाहैदों अबाव माहैदों बिदिनो खबर लालायनायनि उनाव मानसिया उनाव फैफिनबाय नालाय फैफिननायाव जोङो लिंदोंमोन आरो थांनानै लिंहैलायनायबो जादोंमोन खिन्थु मानसिया गैया न'खराव गैया गावस्रानि न'आव बेयावमोन ओमफ्राय उदुलि गामि फिसा बै लावखाथा जोंनि बेनिफ्राय जों आरो गथ'बो दङ नालाय 5 बोसोरनि ओमफ्राय जों गथ'खौ थांबाय खबर लानो ओमफ्राय गथ'आ जोंजों फैफाबाय आरो ओमफ्राय बिदिनो थालायबाय ओमफ्राय ओजों जाहैबा फिसाइ बेबो गैया कम्पानियाव थाहैयो केरालायाव ओमफ्राय बिदिनो खबरखौ हरबाय जोंनोबो बे फिसायासो हरखादों खबरखौ ओमफ्राय जोंबो मिथियामोन आरो बिदि ओरैनो न'आव थांग्राखा नालाय न'आव थांदों बायदि सानबाय जोङो गथ'नि परिखाखौ गारलायनानै थांदों आरो बियो परिखा लिरहोबाय आरो ओमफ्राय बिदिनो थांनानै बिसोरो सिगांगौमानि बिदिनो बिमा बिफाबो गैखाया बिबैमोननावसो थायो ओमफ्राय बिबैनाव थानानै बिदिनो बिसोर गेजेर गुवाहाटियावबो थांखायोनो आरो ओमफ्राय जों बे खोथाखौबो मिथियामोन गावस्रा बिबैयासो खोन्थाबाय आरो जोंनो गथ'खौ गालांनानै बिबैमोननाव गालांनानै गुवाहाटियाव थाङोमोन आरो बिसोरो बेनिफ्राय लोगोफोरबो दङनो ओमफ्राय लोगोखौबो जों गामिनिबो सासे दङ आरो लोगोआ गावजोंनो एखे बेबो गथ' सासे गारना थांनाय ओमफ्राय बिसोर सानैजोंनो थाङो जाहैबाय गामि गंसेनिफ्रायनो सानै जों गामिनिफ्रायनो सानै थांखादों फुख्रिपारानिमोन सासेया बेनिफ्राय बेबो बिजय बसुमतारी होननायनि हिनजावमोन आरो ओमफ्राय दा सानैबो गैया आरो ओमफ्राय जोंहानि आरो गथ'नि नामा गिरिधर स्वर्गियारि हौवाया ओमफ्राय गावना आरो सोदोमस्रि स्वर्गियारिमोन दा जोंहानि बिहामजोआ ओमफ्राय बिदिनो खननै गुवाहाटियाव थांखादों होननानै मिथिबोबाय आरो जों बिबैमोननि खुगानिफ्रायनो बेनिफ्राय बिनि नेक्स्टआव खनसे आरो माबायाव गुवाहाटियाव थांनो होननानै थांबावनायावसो एबार बुरिया सामलायनो हायियाव बेयाव न'खराव खबर हरबाय आरो हौवाखौबो खबर हरबाय ओमफ्राय बिदियावसो जोंबो थांनानै खबर लाहैबाय ओमफ्राय मिथिबाय आरो बिनि जेनेबा बिदिनो थांबाय थानायखौ ओमफ्राय बिदिनो थांबाय नालाय जों गथ'खौबो लाना फैबाय लाना फैखांनायनि उनाव बिदिनो उनाव खबर मोनफिनबाय मा अबेबा तेजपुराव थाहैदों होननानै ओमफ्राय बिदि तेजपुराव थाहैदों होननानै मिथिनानै बिदि 2-3 सानसो थानानै फैफिनबाय आरो बिबैमोननाव ओमफ्राय बिदिनो बिबैमोननाव फैफिननायखाय जों खबर खाथि लालायनानै ओमफ्राय लिंहरलायफिननायबो जाबायमोन आरो माबाया बियो जोंहा गथ'आबो फैबाय नालाय कम्पानियाव थाहैनाया ओमफ्राय ओरैनोथ' रायलायखाबाय थायोमोन बिमायमोनजों गावस्रानि ओमफ्राय बिमायमोना आरो होनदोंमोन आरो जेनेबा नोंजों आंजोंल'सो जों सावरायनाय जायो गावसोर मानसिफ्रा फैलायथोंसै रायजो जाग्राफ्रा बिदि होननानै जोंबो बिदिनो थाबाय ओमफ्राय गथ'आ फैबायना जोंहानाथ' फैबाय नालाय जों आरो रायलायलायनो माबाखौ लाबाय आरो रायलायलायनायखौ ओमफ्राय रायलायनानै उनाव बिदिनो खोथा बाथ्रा बुजाय हौवासाखौबो जों बुजायबाय खनसे हाबा बायखांनायनि उनाव नेक्स्ट खालामनो थाङोबा बहुत जामेला फैयो होननानै जोङो खनसेखिनिखौ माबा होनानै खेमा होनानै जों लाबोफिननोसै दे होननानै सावरायनानै जों लाबोफिननायखौनो सावरायबायमोन आरो ओमफ्राय बिदिनो फनजों फन जगाजग जाबाय रायलायहरबाय बेनिफ्राय गावबो फैनो बायदि राजिबो जाबाय ओमफ्राय फैनायनि मोनसे एकदम थाग-थियारि जाजोब्बाय आरो जोंबो न'खराव मोजांबो मोनबाय रायलायनाय जे लाबोफिनसिगोन बिदि होननानै जोंथ' न'खराव रावबो रायखाया बेखौ माने बे सरित्रखौ एसे एनै जों माबा आनगुन मोजां नङाबाबो जों थारमाने गाज्रिखौ गाज्रि होननानै रायबाय थाबा गाज्रिसिन जालांगोन होननानै जों रायखायामोन आरो एसे बिहाव बिखुनजो माबायाव ओमफ्राय निजाथ' बिहावबो गैखाया बिखुनजो दं बेवाइ दं बे बांद्राय सरित्रफोरखौ एसे बोरैबा नुबा बेवाइया इंगित होयोमोन आरो ओमफ्राय बिदिनो गावहानो उनाव बिदिनो थांबाय बे सानैजों लोगो जानानै बिदिनो थांनानै दाखालि बे बिस्थिबार खालि फैफिननो गोनांमोन 18 तारिखाव रायलायलायबाय ओमफ्राय बिदिनो जों सिमला बाजार जानो थांनायजों माजों जोङो लाबोलायनाय सिमलायाव लोगो हमलायनानै लाबोनांगौमोन आरो जों इसो ओमफ्राय जों आरो होनबाय नोङो हारसिं फैनो बायोबा माबा लाना फै न'खरनिफ्राय मानसि लाना फै बा गामिनि सोरखौबाबो लाना फै होननानै हौवायाबो खोन्थाहरबायनो ओमफ्राय बे आरो आंलाय मानो मानसि लांलायनो आं हारसिं थांगोन बिदि होननानै रावखौबो लाबोआखै जाहैबाय बिबैमोन फैनो ओंखारदोंमोन बिमायंमोन रावखौबो लाबोफायासै आरो इयो
ओमफ्राय बिदिनो लाबोफायासै नालाय जों आरो फैगोन ना फैगोन ओमफ्राय गावहा मबाइल बेटारि गाज्रि जादों होननानै मबाइल बेटारि फाहामगोन आं मबाइल हाउसाव हाबगोन होननानै खोन्थाहरबाय हौवानो ओमफ्राय बिदि खोन्थाबाय नालाय जों आरो सिमला हाथायाव थाबाय सिमला हाथायनिफ्राय जों आरो मबाइल दखानावबो नायबाय मानसियाथ' गैया ओमफ्राय जेरावबो नायबाय ओमफ्राय बारा टाइमाथ' बारलांबाय नालाय हौवायाबो नागिरहैबाय ओमफ्राय बारा गैया आरो ओमफ्राय गैयाबाथाय उनाव मानसिया नंमारगोन ना नंमारा मानो एसे थगायखो बिदि होननानै हौवायाबो थांबाय थांनानै दाना बै फुख्रिपारानि लोगोनियाव बियो फुख्रिपारानियाव न'आव थांना थाहैदों नालाय बिसिनि न'आव डाइरेक्ट थांबाय फुख्रिपारायाव बिसिनावबो थांनाय होननाय खोनाखादों नालाय सिगाङाव ओमफ्राय थांबाय ओमफ्राय थांबाथाय बिसिनाबो गैया आरो मानसिफ्रा बेनिफ्राय बे जाहैबा जों गामिनि खारना थाहैनाय बेबो गैया बेनिफ्राय बिसिनावबो गैला नालाय ओमफ्राय डाइरेक्ट आरो सिमला हाथायाव जोंखौ लोगो मोननानै मानसियाथ' गैया दा गैयाबा मा जागोन होननानै ओमफ्राय आरो जोङो दा बायसान्स जोंनाव फैनानै जुदि गोमाबा जोंहाबो गिफ्ट थायोना ओमफ्राय जों आरो उनाव न'आव थिनहरबाय आरो गावस्रानि न'आव थां जि जाबाय जायोबा जाथोंसै होननानै न'आव खबर लाना फैथां होननानै गावस्रा गुदलि गामियाव थिनहरफिनबाय जों ओमफ्राय गुदलि गामियाव थिनहरबा आरो गैया मानसिया ओमफ्राय गैया नालाय बिसोरबो मिथिया न'आव थांनो होननानै थांदोंमोन दाथ' बबाव थांखो होननानै न'खरनिफ्रा खोन्थाबाय आरो बिबैमोना ओमफ्राय खोन्थाबाय नालाय बिदिनो उनाव दसे मोनाजासे जोंबो नेथारदे मोनाजासे बबावबा लाजिनानै बिसोरनिबा सानफ्राव थाङाबो जानो हागौ ओजोंबो फैया बियो हरफ्राव फैनो हागौ होननानै जोंबो नेलायबाय बेबो हौवायाबो गुदुलि गामियाव नेहैबाय थांगोन खोमा साननानै ओमफ्राय बिदिनो फैया ओमफ्राय उनाव जाय माबाखौ गारिखौ भारा लाना फैदोंमोन फिलफिलि गारिखौ बिनि ड्राइभारनाव सोंबाथाय ड्राइभारा खोन्थाबायनो इयो अनसलियावनो ओंखारदों बेटारि माबा मबाइलनि बेटारि लानो होननानै बेनिफ्राय अबेथिं थांखो आंबो हाथायाव डिउटि मारिनो थांबाय बिदि होननानै खोन्थाबाय जाहैबाय ओमफ्राय दा बिदिनो गैयानो गैया दिनैसिम बे गैया आरो मानसिया ओरैनो खैदिन जाखो ओमफ्राय बिस्थिबारनिफ्राय ना बिस्ति सुक्र शनि रबि दिनै रबिबार सानब्रै जाबाय ओमफ्राय सोरजोंबा सन्देह दंमोन नामा सोरजोंबा रायलायोमोन नामा बिनि सन्देहखौ जोङो ओरैनो मालायफ्रासो होनो ओमफ्राय जों सथिक मानसिखौ हमनो हायाखै आरो मालाबा थारमाने सिगाङो बिसोर बिबैमोनहानाव जेनेबा हौवानि लोगो होननानै सोरबा सेंग्राफोरबो फैयोमोन जाहैबाय बिदिनो सानै ओमफ्राय दा सोर जों मोखां नुवा गन्थं नुवा नालाय रावखौबो हमनो हायाखै आरो जोङो बिदि रायलायनायालाय बिराद रायलायखायो आरो ओमफ्राय दा बै हौवाया न'आव फैबाय हौवाया न'आव फैबाय ओमफ्राय मा गामि गोलैयोमोन नोंसिना जोंना बेदबारि फुराना बेदबारि बे साहा सुफाया जोंना कालि फुजा जाबाय ओमफ्राय दा बे जाहैबाय बे हिनजावखौ मोनबाथाय लाफिनगोन जाहैबाय जोंथ' लाफिननाय हिसाबैनो माबाबायमोन आरो दाखालि लायफिननो माबालायनाया फैफिनलायनो लिंहरलायनाया बे गथ'बो दं जेला गथ'आबोथ' 5 बोसोरनिल' गथ' नालाय एसे अन्थाव बाथाव हिनजावसा गथ' आरो ओमफ्राय दा जोङो जेनेबा गोदान हाबा खालामफिनबाबो बिनि भबिसतआ गथ'नि भबिसतखौ नायनानै जों गोदान खालामनो लुबैयाखै गथ'नि बैसोआ बेसे जाखो बोसोरबा जाबाय बोसोरबा एसे माबा 4 मासो बारबाय खोमा दे मा मोनसे खावलायनो सानो नामा दा जायफोरा नुदों दा जोङो खावलायनाया बेनो गाव जुदि एकदम गथ'नि प्रति अननाय दंबा हौवानि प्रति अननाय दङबा जोङो फैफिननायखौनो कामना खालामदों आरो गावखौ दासिमबोहालागै जोङो फैफिननायखौनो लुबैदों थारमाने जि जालांबायबा जालांबाय आरो आं बेखौबो मोनसे खावलायनो लुबैयो थारमाने गैयि न'खर नालाय हौवासायाबो थारमाने बिदिनो न' बां लुनो होननानै गुबुनाव थाहैदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो हौवासायाबो बिराद थाखा फैसा हरनानै 1 लाखनि सायावनो जालायलांबायनो हौवासाया हरनाया ओमफ्राय बेफोर फैसाखौ अबाव बाहायदों थारमाने जेबो मिथिया आरो जों बेफोरखौ ओमफ्राय खुनु जेबोथ' खामानि मावखायाखै न'आवबोथ' जेबो मावखायाखै दा जों बेफोरखौनो गिनानै हयथ' इयो खारना थाहैनोबो हागौ आरो ओमफ्राय जोङो बेफोरखौबो जों रेहाय होबाय आरो जि जाबायबा जाबायसै सोदोमस्रि मोना नामा सोदोमस्रि सरगियारि गावस्रा ब्रह्म लिरोमोन जों गामियाव नोंथांमोना खोनाबाय जानांगौ रायजोफोर सोदोमस्रि सरगियारिया खारनानै दङ बा गोमानानै दङ दा जायफोरा नुदों नैबे नुबाय थानाय सोदोमस्रि सरगियारिखौ नुनोबा हम
बा खोन्थाहरबानो जाबाय बिथांमोननि न'खरनि मानसिफोरनो। बिथांमोननि न'खरनि मानसिफोरा हालाय हाफाय नागिरगासिनो दङ आरो गथ'बो दङ 5 बोसोरनि एसे गेदेर जाबाय। दा बे गथ'आ बिमाखौ नागिरनानै गाबगासिनो दङ। दा बेनिखायनो नैबे भिडिअखौ जायबा खारदों सोदोमस्रि स्वरगियारि बे नायदोंबाथाय बे भिडिअनि गेजेरजों नुनानै बा अनखांखां मोननानै न'सिम फैफिनबानो जाबाय। नोंखौ लाखिफिनगोन जाहैबाय न'आव, रावबो आखाइ होआ रावबो बुवा। जि जाबाय फैफिनदो होननानै बुंदों नोंथांनि न'खरनि मानसिफोरा।